खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो तो दिनै माखासे एमिनेन्ट पार्सनालिटिस हल्ड खालामनाय दैदेनगिरि जोंनि बिटिसिनि मानव गेदेर बिथांमोन एमपि लकसभानि राज्य सभानि मिनिस्टार्स स्टेटनि एमएलए एमसिएलए एक्जिक्यूटिव मेंबर्स चीफ एक्जिक्यूटिव मेंबर्स बीजेपी यूपीपीएल गोबां दा मा बुंगोन बिथांमोनखौ सोरबा छात्र संगठननिफ्राय जरित लाखिनानै दिनै नैबे पर्यायसिम बिथांमोना गाव बिथांमोनखौनो दैदेनगिरि हिसाबै सिनायथि मोननाय नैबे व्यक्तिफोरानो नोंथांमोना नुनो हाबाय यूपीपीएल एबसु बा सोरबा बारग' एक्सएनडिबि सोरबा बारग' बिपिएफनि दैदेनगिरि दिनैनि समाव यूपीपीएलनि दैदेनगिरि নিৰ্বাচনত সেপ্টেম্বৰত অনুষ্ঠিত হ'বলগীয়া বিটিচিৰ পৰিষদীয় নিৰ্বাচনৰ পূৰ্বে গঠিত হ'বলগীয়া এই নতুন ৰাজনৈতিক দলটোক লৈ এতিয়া গৰম মৰুভূমিৰ ৰাজনীতি প্ৰস্তাৱিত দলটোক শুভেচ্ছা দিলে বিটিচিৰ মুৰব্বী তথা বিটিচিৰ শাসকীয় দল यूपीपीएলৰ সভাপতি প্ৰমোদ বৰুৱে মোস্ট ওয়েলকাম কংগ্ৰেচুলেশ্যন কি মোৰ পৰা বেষ্ট অফ লাক থাকিল यूपीपीएल প্ৰধান প্ৰমোদ বৰুৱে শুভেচ্ছা জনোৱাৰ বিপৰীতে বিটিচিৰ কাৰ্যবাহী সদস্য তথা প্ৰাক্তন এনডিএফবি-এছৰ সাধাৰণ সম্পাদক ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ দাবী তৃতীয় শক্তিৰ পৰিকল্পনাত গঠিত হ'ব নতুন দল যিসকল ব্যক্তিয়ে ৰাজনৈতিক স্বাৰ্থ বা মুনাফা ল'বৰ কাৰণে ব্যক্তিগতভাৱে ইণ্টাৰেষ্ট আছে তেওঁলোকে কিছুমান থাৰ্ড পাৰ্টিৰ উচতনিত বড়ো জাতিৰ যি ইউনিটি সমস্ত বিটিআৰ অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আমাৰ যি শান্তি সমন্বয় একতাৰে কাম কৰাৰ যি উদ্দেশ্য সেইটো বিনষ্ট কৰিবৰ কাৰণে কাম কৰিছে মই ভাবোঁ আমাৰ বিটিচি থকা বড়ো জনসাধাৰণে বিটিচি থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে এই কামত তেওঁলোকক সহায় নকৰিব मानाव गेदेर सिएम बिथाङा दिनै मस्ट वेलकाम होननानैहाय बरायदों गोदान पलिटिकल हान्जा जोनोम जानो थांगासिनो दङ बिनि सायाव बिथाङा लाइटलि लानानैहाय वेलकाम होननानै बरायदों थार्ड पार्टी सोरबा मा लानानैहाय थार्ड पार्टी जेतु खुंनो थांगासिनो दं बा खुलिनो थांगासिनो दं अर्थहीन भेलु गैयै सोरबाया राजनीतिक माखासे लाबालाबखौ लानो थाखाय बेफोरखौहाय खालामगासिनो दङ बे मिनिंलेस बा बिथांमोनजों सोरबा थांफायो बा थांफानांगौनि बाथ्रा गैया होननानै दिनै बिथांमोना बुंदों नाथाय स्पष्टयै बिथांमोना बे खोथाखौ बुंनो हायाखै जे दिनैनि दिनाव बिथांमोननि सरकार खुंनायनि समाव दिनै जिहेतु गोजोना फैबाय बयनिबो जेंना जेंसिया सुस्रां जानांसिगौ बा जाबाय होननानै बिथांमोना बुंगासिनो दिनै बिथांमोना गोबां रादाय होनायनि गेजेरजों दिनै बे सुक्तिनि गेजेरजों दिनै बिथांमोना सुक्तिनि गेजेरजों दिनै सरकार जिथु दादों बयखौबो लाफानानै बासाबासि गैयालासे दिनै बिथांमोना सरकार खुंदों होननानै बुंदों दिनै 5 बोसोरा आबुं जालांबाय दिनै गोबां बिथिङाव बिथांमोना खोथा बुंगासिनो दङ दिनै मोनसे समाव जोंनि राजखान्थि महरै पार्टी जोङो नुजेनदोंमोन होनोब्ला जोंनि बिटिसियावहाय बिपिपिएफ बिनि उनाव बिपिएफ आरो बै समनिफ्रायनो दिनैसिम जरित गोनां सासे महान व्यक्ति जोंनि गेजेराव दङ दिनैसिम दङ बिथाङा दिनै गिदिर मासिखौ सामलायगासिनो दङ बयजोंबो सिनायजानाय दिनैनि समावहाय सासे हाइलि इन्टेलेक्चुवेल हाई प्रफाइल नेता बिथाङा नानादेन नोंथांमोना जि सोरखौहाय सानदों सानाखै आं बेखौ मिन्थिथ'ला किन्तु नोंथांमोना दिन्थिगोन आङो बिथाङा जोंनि ग्रेट लिडार होननांगोन जायनि जाहोनाव जों दिनै जोंनि जे थासारि ना जोबोद मोजां समायना रमायना गुबुन गुबुन रं गाबजोंहाय बुंफबजोबनाय दिनै जोंनि थासारिया जागासिनो दङ जों दिनै गावजों गाव मोनसे सिम्बल मोनसे नाम मुंजोंहाय सिनायजानाय बायदि दिनैनि परिस्थितिया जोंना जागासिनो आं गोबांथार बुंनायनि सिगां नोंथांमोननो बे व्यक्तिखौ महान व्यक्तिखौ दिन्थिनो होननानै सानदों नैबे व्यक्तिखौ नायदों बिथाङा जोंनि नायल' जाल' सासेल' मिनिस्टार आसाम स्टेट बिथाङा केबिनेट मिनिस्टार जोंनि बिटिसिनिफ्रायहाय दा बिथाङा मोनसे समाव बिपिएफ बिडाबलपिएफनि दावरावखौबो नोंथांमोना बिनि जारिमिनखौबो नायबिजिरोब्ला बिथांनि चेहराखौ नुगोन
मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि एबसुखौ दैदेननाय समनिफ्राय 2010 निफ्राय 2014 सिम मा बिजानु नांफैखो जोंनि गेजेराव सोर सान्थौ गोरों रोंखा राखा बुद्धिजीबि मेलेमजिबि बिथांमोना जे दिनै अल्टारनेटिभ पलिटिकल हानजा जोंनि जाथिनि गेजेराव नांबावगौ होननानै बिथांमोना पिसिडिआर मुंखौ लाजेननानै फैयै फैयै UPPL हानजा दिनै जोङो नुनो मोनबाय। दा बे एक्चुअली सोरनि पलिसिमोन माबायदि पलिसिमोन मानि थाखाय बे पलिसिखौ एडप्ट खालामनायमोन थोंजोङै नोंथांमोननो सुंद'यैनो माखासे मेसेजखौ होनो होननानै सानदों। BPPF BPFनि गेजेराव जे नोंथांमोन आं सावगारि दिन्थिबाय बिथाङा बेवहाय मैखोम रल लादोंमोन। गोजोननाय गैयि बायदिसिना बिथाङा बोरनाय बेखौ दिन्थिनानै बै समाव बारलांबाय। दाना एखे रायनो मा जाखोलाय नांनांगौमोन जोङो स्टेटनि फारसे डिवाइड आसाम 50-50 नि मुङाव गोबां आन्दलना जागायफिनबाय गोख्रोङै हारि राव रैखाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय आलादा रायजो नङाब्ला जोंनि जे गांनाय उखैनाय बेफोरो सुस्रांजानाय नङा होननानै फैबाय थिगैनो दं। नाथाय बेवहाय बिजानु मोनसेया मा नैबे जिनिसा जिथु सावगारियाव दिन्थिनाया सोरनि बिथोनजों मावखो ना गोसो जानानैसो मावखो नैबे समाव बे बैसोआव दिनै राजखान्थियारि मोनथायखौ बिथांमोना माबायदिहाय नागिरदोंमोन मिथिला किन्तु जोङो अलरेडि 2003 सनाव जे सुक्ति जानायनि उनाव 2005 मायथाइनिफ्रायनो प्रथमबार जोंनि BTC हिसाबै जोङो इयावहाय गावनि बिजाथिफोरखौहाय सायख'नानै भट होनायनि मोनथायखौ अलरेडि जोंनि ओनसोलनि जायगानि डेभेलपमेन्टनि थाखाय रैखाथिनि थाखाय जियानो हक जोङो गावनि पसन्दिदा केन्डिडेटनो जोङो भटखौ होनानै 40 इलेक्टेड मेम्बार्सजों दिनै काउन्सिल बडि मोनसे जोंना फुल फ्लेजेड दिनैसिम एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे गासिबो सालायनो थाखाय खाबु मोनफैबाय। 2014 सनाव पिसिडिआर मुंनिफ्राय जोनोम जानानै UPPL पार्टी गठन जाफैबाय। दा बेवहाय नुबाय जोंहा नैबे मानाव गेदेर दा बिदि दा जाबाय थिगानो दङ दिनै डिवाइड आसाम 50-50 जायासै जोंनि गेजेरावनो राजखान्थियारि भाबै डिवाइड बर'नि गेजेराव 50-50 बे जाफैबाय। जिहेतु बिथांमोना बुंबाय थायोमोन मोनसे समावहाय गुबुनखौ होनबाय आं जोंनि नाफामनि अनगा गुबुनफोरा जे दिनै आसामखौ खावनै खालामनो नागिरदों दिनै जोङो बिथांमोननि जायगायावनो खावनै खालामगोन होननाय बेफोरबायदिबो बाथ्रा जों खोनाफैबाय। दा गासिबो थिगानोमोन नाथाय सुक्तिया जाफैबाय दानाबा मुङानो बेसेबांबा गिदिर जाफैलायबाय। आलादा रायजोआथ' थालांबाय बहाबा मिथिला सिमाङावसो थालांखो ना माखो सिमांनिफ्राय मोगथाङाव लाबोनो हायासै बे जोंनिसो गोरोन्थि जानांसिगोन। दा बेखौ जोंबो गनायबाय एक्सेप्ट खालामबाय। नाथाय हाथियारजों दैदेनग्रा सोमावसारगिरि बिथांमोना जे खै बोसोर जुजिथाबनानै नांथाबनानै बिथांमोननोबा मा मिठा मुरि बायदि मा मिस्थि गल्ला जाहोखो दिनै सुक्तिखौ खालामबाय जहैनो नाथाय बेवहाय बाहागो राननाय समाव बाहागोखौ सोरबा मोनजाबाय सोरबा मोनजायासै। दिनै सोरनिबा थाखाय दिनै सुक्तिया नारा नाथा जुजिदोंमोन नाथाय दिनै सोरनिबा दिनै जलंगायावहाय नोंथांमोना बे खोथाखौ बुजिदो। दा 5 बोसोर जोबनाय लोगो लोगो गोबां बायदिसिना सुक्तिनि बिसयबो जोङो रायलायबाय सावरायबाय गोबां डिबेट जालायबाय। दिनै जाय बिथांमोना सुक्तिनि हेंथायै खोथा बुंनाय बिथांमोनाबो दिनैनि समावहाय एखे लगे माने गाद्रा गुद्रा जिमान दङ गासिबो जहै दिनै बेनो गाज्रि होनदों बेनो मोजां होनदों बेनो दिनै सालायगासिनो दं बा बिथांमोनानो बेनि फारसेनो सोंखारिदोंमोन। दिनै बे गासिबो बे UPPL होननाय पार्टियाव उल्था फाल्था लिबारेल पार्टियाव जमा जाहैजोब्बाय। दा आङो थोंजोङै UPPL होननाय लोगो लोगो आंहा UPPL निफ्राय टारगेट जे बे एन्टि UPPL आनो नाथाय बिदि नङा। माने खोथाया जा दिनै जि सिटुएसना जिबायदि थांगासिनो दङ जिबायदि महर जों नुगासिनो दङ दासान्दि दिनै गोजोन गोरोबथानि उनाव जि गोजोना फैबाय होननानै बुंदों दिनै जोबथेसालियाव थानाय दिनै जि माखासे साबजेक्टसफोर ट्रान्सफार जाफिननाय दिनै माखासे गोबां उसुबिदा जे जोंनि गेजेराव दिनै साख्रि बायदिसिना थिसननो हायि बाथ्राफोरनि जेंना दा 5 बोसोराव दिनै जोङो मा नुफैखो 5 बोसोरावलायनो दिनै मानाव गेदेर होममिनिस्टार बिथां अमितशाहया 5थि खेबनि थाखाय जोंनि बिटिआरआव दावबायफैबाय। जोंहा बेवहायनो गोजोननाय दं। मानाव गेदेर जोंहा प्रधान मन्त्रि बिथाङा दिनै नर्थ इस्ट आसाम बा जोंनि BTCआव
गोबां बार फैबाय जोङो थांफिननोसैलाय 17 बोसोराव दे 17 बोसोराव जानांगौ प्रधान मन्त्रि सोर दंमोन सोर गैया जायखिजाया खनसेबो फैयाखै हम मिनिस्टारबो खनसेबो फैयाखै आगान होफैयाखै नाथाय होफैयाब्लाबो जोङो गोबां बायदिसिना इनफ्रास्ट्राक्चार जों जानाय नुबाय जिल्ला मोनथाम गोदान दानायखौ जों नुबाय आरो गोबां बेबायदिनो एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंसफोर जाबाय अफिसफोर लुबाय लामा बायदिसिना लुबाय दिनै गोबांथार जोंनि बिटिसि ओनसोलनि थागिबि बिथांमोना साख्रि मोनबाय माखासे स्कुल्सफोर प्रभिन्सियेलाइज जाबाय कलेजफोर प्रभिन्सियेलाइज जाबाय जायनि जाहोनाव दिनै बड'लेण्ड मेडिकेल कलेज क'क्राझार मेडिकेल कलेज केन्सार हस्पिटाल CIT गभर्नमेन्ट इउनिभार्सिटि बेफोरो दिनै जोङो नुबाय आरो दाब दाब जायगाफोराव जोङो बायदिसिना गेस्ट हाउस माने थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा बेखिनिखौ बानायनानै होबाय इभेन जोंनि निजा मोनसे ट्रान्सपर्टबो जाबावबाय बड'लेण्ड ट्रान्सपर्ट जायखौ जों मिथिदोंमोन दिनै सोलिगोन ना सोलिया आं बेखौ मिथिला बेफोरबायदि दा खनसेबो प्रधान मन्त्रि आगान होफैयावनो खनसेबो हम मिनिस्टार दिनै सेन्ट्रेलनिफ्राय दावबायफैयावनो दिनै बेफोर जालांबाय अब्ला दिनै बे 5 बोसोराव 5थि खेबनि थाखाय हम मिनिस्टारा फैनानै दिनै खनले बारम्बार प्रधान मन्त्रिया फैनानै जोंनो मा होफैखो दिल्लीनिफ्राय जोंनो मा लादु लाबोखो दिल्लीनिफ्राय दिनै जोंनो गिफ्ट बान्था हिसाबै दिनै बिथाङा बे 5थि खेब फैनायाव मा होलांखो रायजोफोराव जे दिनै बिथाङा फैनायानो जोंनि थाखाय जोबोद गोजोननाय होननानै जे जोंहा मानव गेदेर CM प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनै बिथांनि बिटिआर सुक्तियानो जोबोद जोंनि गेजेराव मोनसे गोजोन लाबोबाय होननानै बुंदों अब्ला दिनै जोबथेसालियाव मानो दासिमबो दं जोङो नुबाय जोंनि मेगननि सिगाङावनो दिनै गोबां गोरोबथा जालांबाय हाथियार दैदेनग्रा हानजा गोरोबथा जालांबाय दा जोंनियाल'मोन नामा प्रायरिटिया अब्ला दिनै मोनसे हानजाया जायखौ जोङो सान गोरलै होनना बुङो बिथांमोननि हानजाया दिनैसिम मानो एक्टिभ मा गोनांथि दङ मा डिमान्ड दं बिथांमोनना मा नांबावगौ दिनै जोङो आलादा रायजो जुजिनानै जोङो हारिनि थाखाय राव हारिमु धोरोमखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि हा लेन्ड रैखाथि होनो थाखाय जों बेखिनिखौ सोमावसारनांगौ जानायावहाय नैबेखौ जोङो जोनोम होदोंमोन फेज बाय फेज मोनफा हानजा जोनोम जाबोदोंमोन नाथाय दिनै जे बे मोनसे गोरलैया दासिमबो एक्टिभ जानानै दङ बेनि फारसे दिनै स्टेटआ सेन्टारा मानो बुंनो हायाखै दा बे आलादा मेटार आं बिनि फारसे थांनो लुबैयाखै नाथाय दिल्लीनिफ्राय जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय माखासे दैदेनगिरि लिडार्सफोरा जोंनो थाखाय मा लाबोनानै होफैखो बा नैबे जोंनि माहारियारिनि जि जथुम्मा जि कनफारेन्सआवहाय बिथांमोना दिनै माखासे साननैसो सिगां मैया नुदोंमोन आं गेटफोरावहाय बे पार्टिनि सिम्बल लग' फट' बायदिसिना होनायजों दिनै एक्चुवेलि बे कनफारेन्सआ माहारियारि आफादनि जथुम्मा जागासिनो दङ ना बिबार दोलोनि इलेक्शन केम्पेन जागासिनो दं दिनै मानव गेदेर CM प्रमद बर' बिथाङा UPPLनि जानानै खामानि मावदों ना बिबारनि जानानै खामानि मावगासिनो दं दिनै सन्देह जायो दिनै जे 3थि पार्टि जोनोम जादों जोंनि गेजेराव ना बेफोरो गासिबो स्ट्रेटेजिफोरा पलिसिफोरा सिगांनो एडप्ट खालामखानायमोन जोंनि गेजेराव जे मोननै जानायनि उनावबो जे जोंनि गोहोआ दासिमबो दङ हयथ' BPFनि खावसे देरहागोन हयथ' UPPLनि खावसे देरहागोन दा 3थि खालामनाय लोगो लोगो बिथांमोननि पलिसिया बे नामा जे दिनै मोननैजोंसो जों सोखावनो हायासै मोनथामजों जोङो बिथांमोनखौ बोख्लायथारनो हागोन नामा दा जोंनि नुहुरनायाव बे पार्टि जोंनि हानजाया जोनोम जानाया बेयावनो थाद'नाय नङा दिनै 3 जागासिनो दङ 4बो जाबावनो हानाय 5बाबो जाबावनो हानाय जिहेतु जोंनि परिस्थितिया दिनै ओरैबायदि जोंनि गेजेराव माखासे बिजानु हाबफैदों आं जिहेतु बुंगासिनो दङ जोंनि गेजेरावहाय माखासे बिजानुआ दिनै हाबफैबाय दा सोर मोजां सोर गाज्रि सोर गोखा सोर गोदै सोर सैथो लामाजों थांगासिनो दं सोर नंखायैनो ओरैनो महरल' दिन्थिनानै खामानि मावफ्लागासिनो दङ नै बेफोरखौसो रायजो नोंथांमोना बिजिरनो गोनां सम जाफैदों मोनसे समाव जोङो नुदोंमोन आरो मोनसे पस्टार जोंहा मानव गेदेर CM प्रमद बर' बिथां आरो मानव गेदेर जोंहा दिपेन बर' बिथांमोनखौहाय RSSनि एजेन्टसो नामा बेबायदि मोनसे पस्टार भाइरेल जादोंमोन गोसारदोंमोन ससियेल मिडियायाव नोंथांमोना बेखौ नुगोन
आरो जोबनायनि सिगां जोबथारनायावहाय मोनसे भिडिअ मोनसे पिक्चार फट' नोंथांमोन आं दिन्थिनो लुगैदों सुक्ति जाखांनायनि उनाव इलेक्शनाव बाहागो लाखांनायनि उनाव जे नारा नाथा बिथाङा जायनि फारसे गोबां बायदिसिना बेले बेजे खोथा बुङोमोन सोंखारिमोन रावबो खबर मोनस्लाबि प्लट थांनानैहाय आखाइ हमहैनाय नैबे सावगारि मोनसेया दिनै 5 बोसोरा जोब्बाय 2025 सननि इलेक्शनाव मा महर लाबावगोन बारा सम गैला जों बेखौ साननैसो नेबानो नुथारसिगोन जियानो हक थामथि पार्टी हिसाबै जे फैगासिनो दङ बिथांमोना फैनायनि जाहोनानो बेनो जे दिनै सुक्तिनि उनावहाय जा UPPLनि फारसे दैदेनगिरि माखासे दैदेनगिरि गासिबोथ' नङा UPPL हिसाबैबो इयाव रायजो राजाफोरा सान्थौआ रायजो राजा हिसाबै बा UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरनि जे साननाय थिगैनो नाथाय बै गोजौ लेभेलनि माखासे मेन लिडारफोरनि दैदेननायाव माखासे गोरोन्थि जादों नामा जायनि जाहोनाव दिनै थार्ड पार्टी रिजनेल पार्टी जोंनि गेजेराव जोनोम जानो थांनाय दिनै बिथांमोना गावसिनि भुलखौ स्वीकार खालामाखै नाथाय बिथांमोना आन्दै दिनै गोबां सिन्था खालामदों जे जों थारैनो गोरोन्थिया मावबाय नाथाय दा रियलाइज खालामनायनि सम गैला रिग्रेट खालामनायसो सम फैगासिनो दङ दा बेनिखायनो जाय रायजोनि हितआव खामानि मावगोन रायजो राजाफोरा बिथांमोनजोंनो सापर्टआव थांगोन बिथांमोना दिनै साफा बुंसोलायदों मिनिंलेस अर्थहीन बा माबा बायदिसिना बायदि दा बेखौ रायजो राजासो बिजिरगोन लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय